कन्वेन्शन अन लिटारेचार साननैनि हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म नब्लाङाव नेशनेल सार्भिस गेम्स सेल बड'लेण्ड इउनिभार्सिटी क'क्राझार एन्ड आसाम साहित्य सभानि बानजायनायाव आगष्ट अक्ट'नि 26 आरो 27आव साननैनि हाबाफारिजों थुनलाइनि गेजेरजों गोरोबलायनाय हाबाफारि लादों। बे थुनलाइनि गेजेरजों गोरोबलायनाय हाबाफारियाव आसाम रायजोनिफ्राय गुबुन गुबुन हारिफोरनि गासै 6था थुनलाइ आफादफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर डक्टर बाबुलाल आहूजा, पदमश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि, आसाम साहित्य सभानि आफादगिरि बसन्त कुमार गौस्वामी, बर' साहित्य सभानि आफादगिरि गपिनाथ बरगयारि, कच राजबंशी साहित्य सभा आफादगिरि बिजेन्द्रनाथ भगत, नेपाली साहित्य सभानि आफादगिरि डक्टर चिन्तामणि शर्मा, राभा साहित्य सभानि आफादगिरि अमर चन्द्र कच, सान्थाली साहित्य सभानि आफादगिरि भैया महन सरेन, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर बाहागो लायो। बे हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया आसाम साहित्य सभाजों ज' जानानै साननैनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि नामानो जाबाय थुनलाइनि गेजेरजों गोरोबलायनाय। थारैनो जोङो जि गोरोबलायनायनि जे मोनसे मेसेज बेखौ जोङो थुनलाइनि गेजेरजों होनो सानदों आरो थुनलाइया जाबाय गासिबो रावखान्थि बा राव बाहायनाय जेसेबां माहारि दं बिथांमोननि मोनसे बे आइडेन्टिटि। गतिके जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नुदों जे दानिया अनेक जायगानिफ्राय अनेक भाषा राव रायलायनाय फरायसुला फरायसुलिफोर बेहाय फरायफैयो आरो जोङो बेखौ नुदों जे जिहेतु लेंगुवेज होननाय जिनिसा मोनसे मिन्स जायजों जोङो जिखुनु जिनिसखौ सोलोंनो हायो। बेहाय जों सानो जे जोंनि फरायसुला फरायसुलिफोराबो गावनि बे जे कर्सनि माने फरायनांगौ खोथा बिनि अनगायैबो आरो कयेकटा खोथाखौ सोलोंनो बेहाय चान्स दङ आरो बे चान्सखौनो जों लानो होननानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों, जाहाथे सासे बर' राव रायलायग्रा जोंनि फरायसाया सोरबा कुच राजबंशीनि राव रायलायग्रा गथ'फोरजों शेयार खालामलायनानै बिसोरनि खोथाजों बिसोरनि हारिमुखौ बुजिनाय मोनसे जाहाथे परिबेस जायो। थिग बिदिनो सोरबा राभा राव रायलायग्रा फरायसाया बर' राव रायलायग्रा जोंनि स्टुडेन्टजों खोथा सावरायलायनायनि गेजेरजों खोथा शेयारिं खालामनायनि गेजेरजों जाहाथे मिउचुएल मोनसे कालचारेल एक्सचेन्ज मोनसे खालामनो हायो आरो बेजों गावखौ साबसिन शिक्षित खालामनो हायो। जों बे थांखिखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि NSSLआ नैबे साननैनि हाबाफारिखौ खुंदों आरो बेहाय जोङो नैबे प्रग्रामखौ खुंनायाव मानाव गेदेर BTCनि चिफ श्री हाग्रामा महिलारि सारखौ जों साबायखर हरो। मानो होनबा बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों जे हारमनिनि जे गोनांथि बे थारैनो समनि मोनसे डिमान्ड आरो बेखौ खालामनानै स्टुडेन्टनि गेजेराव मोनसे जाहाथे मोजां परिबेस सोमजिहोनो हायो बिनि थाखाय बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों आरो जोंबो बिथांनि बिथिं बायदिनो जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जाहाथे मोनसे वान अफ द बेस्ट इउनिभार्सिटि जानो हायो, सोलोंनायनि मोनसे जाहाथे बे सेन्टार जानो हायो बेखौ जों नाजादों आरो जों आसा खालामो जे जोङो समजों लोगोसे जोङो जोंनि जे थांखि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गंसे साबसिन इउनिभार्सिटि खालामनानै जे थांखि बेखौ जोङो मोनहैगोन।